बेनिखायनो mango guys mango wow baya जाथावथाव नुथारदो खायसे खाथ्राखानो ओइ गोज्जा नुखादो थाइजौ mango लेमनाय सेल जि मोजां खाने निखौलाय एम्फौ गैया नै बेबो बाय गावदो निला माबाया गावै आरो दंबायनो नैबे मोनबाय थुख्लाबलायदो जों हानानै खामथाय जयो अबे खामथाय जाना जों नैबे अन्थाइ थाइजौलै गोदै खिन्थु बरिया गोदै थाइजौआनो खासे थानै आंनिया गोदोर आंनिया गोदोराव लानानै मावलि बर' खाथिनि खुदै गना सिखारगोन मानिया ya sosin जाखो आइ आं आबै खाब्रैल'सो नामा इला खाथाम जाबाय दा आं बारा जाखाया आं बारा जाखाया सोरो মই নিজকে কৈছোঁ মই বেছি নাখাওঁ মই এটাই ল'ম हो गया मानसिफोरा इमान गाहाम मोनो जों जाहैनाया बाथा बारायफोराबो थाफायखायो इमान थान्दा होननानै एंगो खा रहा है जब है बोरैबा माबानायखौ जादो गोमोनखौ बेग्लेग्लेसो मोननाय जाबाय आं दाना जब आम खा रहे ये देखो मौलिबरा खुदै गथारनांगोन दै गाव जानायखौनो दा गाव नायफिन मोखाङा मादि जादों ना हाथायखो हम भी साथ में मैंगो खा रहे हैं फालना बेया आम गोदै ना गोखै थाइजौआ हो थाइजौआ गोदै ना गोखै गोखै मोनदों आरो